हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आयना बर' इउटुब चेनेल नायगिरि अनसायगिरि बयखौबो आंनि आयना बर' इउटुब चेनेलाव जोंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो गिबियावनो गोसो गोथारै बरायग्रोबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैगोन आङो बाजाराव गुन्दै लायनो नागिरदों आरो लोगोफोर जोंहा अमाया गोन्दा गोन्दि माथाम दं आरोना ओमफ्राय बेनिनो थाखाय आङो दा गुन्दै गैला नालाय न'आव ओमफ्राय दायो लायनो थांगासिनो दङ आं दायो बाजाराव हाबनोसै ओमफ्राय अमा गुन्दैनि दामा बेसेबां जाखो दायो मिथिथ'वाखै आरो सिगाङाव 14 थाखा दामै लांबाय थानाय जायोमोन आरो ओमफ्राय दाबा बेसेबां जाखो बेसेबां बाराखै आं मिथिथ'वाखै आरो मानि लांफैयो बिराद गोबाव जाबाय आरो दुर्गा फुजानि साननै सिगाङाव लांफैनायल' ओमफ्राय गामियावबो एसे बायदेरनाय दंमोन आरो ओमफ्राय दायो नै एसे गोबावानो जाबाय ओमफ्राय दायो दिनै गोदान लांफैफिनबाय आरो दिनै बेसेबां जाखो गुन्दैनि दामा अब्ला जों दा गुन्दै दखानसिम थांब्लासो मिथिसिगोन आरो सिगाङाव 14 थाखा दामै लांनाय जादोंमोन आरो ओमफ्राय दाथ' बेसेबां बाराखै मिथिया आरोना लोगोफोर गुन्दै दखानदारनाव सोङोब्लासो मिथिसिगोन दायो आं गुन्दै दखानाव सफैबाय आरो नै बायद'नियाव ओमफ्राय दायो गुन्दैनि दामा बेसेबां जाखो सोंना लानोसै आरो बेसेबां जाखो गुन्दैनि दामा 16 थाखा जाबायनो सिगाङावथ' 14 थाखा ना आगे 14 सिगाङाव 14 थाखा लांबाय थानाय जायोमोन ओमफ्राय दायो 16 थाखा जाबायनो थाइनैयानो बारा जाबाय आरो अमा गुन्दै लांफैयो बिराद गोबाव जाबायमोन आरोना दुर्गा फुजानि साननै सिगाङाव लांफैनायल'मोन माने 2 दिन आगोल नेक्स्ट माने दुर्गा फुजा दुर्गा फुजा 2 दिन आगे माने दुर्गा फुजानि साननै सिगाङाव लांफैनाय जादोंमोन आरो ओमफ्राय 14 थाखा दामाव लांनाय जादोंमोन ओमफ्राय 300 थाखा बाखि दंमोन नालाय ओमफ्राय होनानै दा गोदान लाफिनसै आरो बाखिबो होलायलांलाय खालामसै आरोना 16 थाखा बिग मोनसे लांसै ओमफ्राय 80 केजि আছে ना 80 केजि नाय कत আছে 62 हाय 62 दा बस्ता मोनसेयाव दा सफैनाया माने 62 माने 62 केजिल' दङ आरो ना लोगोफोर बस्ता मोनसेयाव बेनो हाइस जाबाय आरो सिगाङाव 83 ना बेसेबांबा केजियाव लांदोंमोन आं 81 81 केजि लांनाय जादोंमोन आरो बस्ता मोनसेयाव ओमफ्राय दायो बेबादि जखानि बस्ता गैया आरो ना लोगोफोर दा 62 नि दङ आरो ना लोगोफोर दायो लांनोसै आरो 16 थाखा दामनो अमा फिसिनो हाला लोगोफोर जा अरजोंब्लावमोन अमा गुन्दैनि दामा उफाय गैला आं बे खनसेल' लांसै ओमफ्राय हाबानि नामै फिसिदोंमोन नालाय लोगोफोर दा गालफोर मोनाखै आरो गालफोर मोनबा हाबायाव सिथारो सानदोंमोन आरो लोगोफोर माथाम दङ आरो जा अमाया गासै गोन्दा गोन्जि माथाम दङ माथाम दंमोन दा फिसिनो हाला मास मोनसेयाव बस्ता मोनथाम जायो आरो ना 81 केजि बिदि बस्ता लाङोबा मास मोनसेयाव बस्ता मोनथाम जायो आरो ओमफ्राय दायो 62 केजिबाथ' बस्ता मोनथामनि बारा जायो आरो ना दा लाना थांसै नै दायो लोगोफोरनि बे 62 केजिखौ लांनाय जासिगोन आरो ना लोगोफोर नै 62 केजि बेनो हाइस दं आरो दानि सफैनो गोदाना आं 81 83 बिदि 80 केजिनि बाराखौसो लांनाय जायोमोन नालाय ओमफ्राय दायो नै 62आनो हाइसनो दा गोदान सफैनाय माल बे गुन्दैया 62 दायो नै गोदान सफैजोबनाय आरो ना बे गुन्दैया नाग्रा टट' गारि दंना गैया आं नायफैनाय जाबाय आरो लोगोफोर अमा गुन्दैखौ आङो टट' गारिजों लांनाय जासिगोन आरो ओमफ्राय दायो जोंनिसिम थांग्रा दंना गैया थांसै आरो टट' गारिजों आरो दायो जोंनिसिम थांग्रा टट' गारि दंना गैया जोंनिसिम थांग्रा लकेल टट'खौनो मोननाय जायासै आरो ना लोगोफोर गामिथिंजायनिखौ लकेल टट'खौ मोननाय जायासै ओरै टट' दंजोबो आरो ना लोगोफोर नै ओरैजाय सेस बे बाजारा फाथगौ आरो ना लोगोफोर मा खालामबावनो आरो ना लोगोफोर लकेल टट' गैया लकेल अट'बो गैया टट'बो गैया रावबो सिनायनायखौ नुवासै आरो ना अट'जों लांनाय जासिगोन आरो नैबे आदानिजों लांनाय जासिगोन नैबे आदानि लकेल अट'आव दाना बेयाव बेनो ना दा गारिया ओमफ्राय गारियाथ' बे माबा गुन्दै दखानदारनिसिम सोजाया आरो ना लोगोफोर ओमफ्राय अट' हाबजायाना टट' गारिबा हाबजायोमोन ओमफ्राय दायो साइकेलजों थिखोना लाबोनोसै आं लोगोफोर दायो नागिरबाबो लकेल टट'खौ मोनासै आरो ना लोगोफोर लकेल टट' फैयोब्ला माने बेजों हाबजागौमोन आरो ना ओमफ्राय अट'आथ' हाबजायाना दा हाबजाया नालाय साइकेलाव थिखोना लांगोन आङो बै गारि बास स्टेन्डसिम अट'आथ' बिसिना हाबजाबोआ नालाय ओमफ्राय दायो थिखोना लांनोसै आरो आं लोगोफोर आं अट' स्टेन्डसिम साइकेलजों नारबोनानै गारियाव थिखोबाय आरो ना लोगोफोर बस्थाखौ गुन्दै बस्थाखौ गारियाव थिखोबाय आङो दायो ओमफ्राय दायो गुन्दै दखानदारनो फैसा होआखै नालाय आं दा गुन्दै दखानदारनो फैसानि थांसै आरो गारि भाराफोरा थांसै दायो गुन्दैयाथ' लानाया जाबाय आरो लानायाथ' लांनाय जाबाय गारियाव थिखोखाबाय आरो ना ओमफ्राय दा गुन्दैनि दामा 16 थाखा आरो ना दा 62 केजिबा सानदों आरो लोगोफोर गुन्दैनि दामा बिराद अरजोंब्लावबाय आरो ना लोगोफोर दा मा खालामनो आरो ना अमा फिसिनानै जानो हानाय नंला बिराद दाम जाबाय अमा गुन्दैया मा खालामबावनो आरो लोगो अरजोंब्लावबाय गुन्दैनि दामाबो मा खालामबावगोन दा बेसेबां जाखो होनदों टटेल 990नो लोगोफोर दायो हाजारानो थांबाय मथा मथि ओमफ्राय सिगाङाव बाखि दंमोन आरो 300 थाखा हे 10 थाखा खम जाबाय आरो ना 1000 जानो
दा बेखौ बुंदों ओमफ्राय दायो मा खालामनो होलांनायजों सिगांनि बाखि 300 टाका दंमोन आरो ओमफ्राय बेजों 990 आरो 300 गासै 1290 टाका जायो नालाय ओमफ्राय आं दा माखासे होलांनोसै आरो गासिबो होलांजोबनो हायाब्लाबो नै आं दायो 1000 टाका होनाय जाबाय आरो लोगोफोर मा खालामनो 1000 टाका बाखि टाका 10 टाका काटिबो दे 10 टाका जानो दायो सिगांनि 300 टाका बाखिया 300 टाकायैनो थाफिनबाय आरो लोगोफोर दायो 1000 टाका होबाय 990 आव 1000 टाका माने 990 होनाय जाबाय आरो आं 10 टाका लांफिनसै 1000 टाका होनायाव ओमफ्राय 300 टाका बाखि 300 टाका बाखि थाफिनसै आरो अब्ला थांनोसै जों दा बाय बायद' बाय दा थांनोसै आं साइकेला नै साइकेलखौ बावबायमोन हिर' रयेल बा साइकेल लोगोफोर दायो जोंनि पाटगाव बाजाराव आं फुसका जाना लानोसै आरो ना लोगोफोर गारमा सादोंब्लाबो जासोमनानै लानोसै आरो माबायदि साइज साबाय थादोंसै आरो दायो फुसका जानोसै आरो ओमफ्राय नै जामुन बानायगासिनो आरो दायो फुख्रि बानायगासिनो ओमफ्राय दायो जानोसै आं दे फुख्रिथ' नङा फुसका दायो आं फुसका जानोसै आरो लोगोफोर गारमा सादों आरो ना बिरादनो मैयानिफ्राय सागासिनो दं आरो ना ओमफ्राय थेवबाबो जासोमना लानोसै आं साब्लाबो जासोमथारसै ओरैनो फुख्रि सावगासिनो दखान मालिकआ जोंनि पाटगाव बाजारनि आरो ना ओमफ्राय बिराद मोजां मानसि नाङो आरो ना बेहाय फैब्लानो जालांबाय थानाय जायो आरो आंबो मोजां मोनो जानो बिसोरो हिन्जाव हौवा होनाय जायो आरो ना लोगोफोर ओमफ्राय दा मोनाब्लिबा आरो बांसिन मानसि फैबावगोन आरो ओमफ्राय दायो बारा मोनाब्लियाखै नालाय जेसेबां मोनाब्लियो एसेबां मानसि जायो आरो ना कास्टमारा दायो आं जागासिनो लानाय जाबाय आरो आं 10 रुपिसनि 5 पिस मोननाय जायो आरो नै सोरबा फन हरबाय जास्ताना लोंसोबावबाय बिदि थिदे गारखाया आरो ना दै लोंनोसै